Hehehe, apa, ang metric pass जाबायलै, hehe, apa, metric pass जाबाय आं, haha. दे हामबाय दे फिसा हामबाय दे मेट्रिक पास जाबाय दे हामबाय दे बेसेबांथो डिभिजन मोनखोनो नोंलाय Hehehe, थार्ड डिभिजनाव पास जादोंलै आङो थार्ड डिभिजनाव जोंनि स्कुलावनो आं बांसिन हाइस्ट नाम्बार मोनदोंब्रा आफा हाब थार्ड डिभिजन थांनायानो नोंसिनि स्कुलाव नोंनो पास जादों नोंनो बांसिन नाम्बार मोनदों बेसेबांथो पार्सेन्टजों थाखोनो नोंलाय बेसेबां पार्सेन्ट मोनखो नोङो देलाय बुंलाय आंनिया 38% मोनदोंलै 39% आंनानो हाइस्ट आरो साब्रैसोल' पास जादों जोङो 50 जन होदोंमोन 50 जन गेजेराव जों साब्रै साबासोल' पास जादों आरो आंनानो बांसिन राफा मा जिंगासिदों रंजानांगौ दिनै जानांगौ लोंनांगौ अमा बेदर लायदो थां आफा दाउ बेदर लायदो मा होननाय जाखो थार्ड डिभिजनावनो अमा बेदर लायलायनांगौनो माबायदि रिजाल्ट जादों बिसिनालाय रिजाल्टआ मोजांब्रा जोंना पास जादों माथो आंना पास जादोंना गुबुननि पास जानाय फेल जानायखौ मानो नांगौब्रा आफा जाहोनांगौ गामियाव माथो आंजों सानैल' पास जादों बै थेंगोनानि फिसाजोआल'सो पास जादों आंजों थेंगोनानि फिसाजों ज' आंबो नायदोंलै बेटा निउसखौ आंबो नायदों चिरां जिल्लायावनो माथो बयनिस्रायबो खमसिन पास जादोंलै माथो बयनिस्रायबो खमसिन पास जानाया चिरां जिल्लायावनो दंलै जोंनि जिल्लायावनो बेटा बेखि मोजां जाहैबावदो दैजिङाव जाहैबावदो बे उल्टापानिजों आरो माबा मोनाबिलिनो सरलपारानो आरो मा ओंखारबावदों जाहैबावदोब्रा एगजाम खाथियावनो पिकनिकफोरखौ ओइ आफाया मा बुङोब्रा मा पिकनिक जाहैनाय खोथा बुंबाय थायो मा उल्टापानि मा सरलपारा मा मोनाबिलि माबा दैजिंसो होनलायलाङो दै जोंहा दिनै रंजानांगौ पास जानायनि आफाया माखौसो बखिलाङोलै ओइ लायदो माबारै बे बखिनाय नङालै बेटा बखिनाय नङा मा जाजोबखो माथो बिटिआरनि मोनसेबो जिल्लानि बर' बिजोंनि फरायनाय गथ'फ्रा मा जाखो टपारखौ मोनला माथो टप 10 रेंकआव माथो सासेबो नुजायाखै देग्लाय मा जाखो देग्लाय बे बर' बिजोंनि सोरखारि स्कुलनि फरायसा फरायसुलिफ्रा मा जाजोबखो गथ'फ्रा माथो मोजांखौ मार्कखौनो मोनला बे जेखिनि जादों बेबो माथो बे प्राइभेट स्कुलनि बे बर' मिडियाम प्राइभेट स्कुलनियासो जाजोबदों मा जागोन बिदिजों फोरोंगिरियासो गाज्रि ना गथ'आसो गाज्रि ना बिमा बिफायासो गाज्रि हमनो हालाय लांलालै आङो नोंनोथ' जाखिनि होनांगौ होदोंमोनलै जेरैबायदि नों बिदिनो होदोंमोन नाथाय नों बे 39% मा खालामगोनलै लाइफआव बेटा मा खालामगोन ओइ बे मोनसे लाइफखौ लानानै जिंगा सिबाय थायोना ब्रा लिडार जानांगौ फरायसा दैदेनगिरि जानांगौ उनावहाय थिखादार जानांगौ नङाबा एमएलए इएम एमसिएलएफोर दारायहैगोन बा देनांहाय ओइ सोर साबैसे टपार मोननानै मोजां पास जानानै मा खालामहैसोदोंब्रा लाइफआवलाय बे मास्टारानोसै मावनाया साख्रिया बे मास्टार मावनानै थानोसै बिदिजों जायालै आफा बिदिजों जाया मार्क खमबालाय मा जानो थिखादार जागोन ना लिडार जागोनब्रा आङो लिडार जागोन हाब खर' सानायसो मोनबायलै नोंसिना मा साननायानो लिडार जानाय थिखादार जानायल' मालाबा सासे मोजां फोरोंगिरि जानाय साइन्टिस्ट जानाय माबा इन्जिनियार मोजां जानाय अबा गोजानाव गिदिर साख्रि मावहैनायनि खोथाखौ सानला नामा नोंसोरलाय आइपिएस जानायनि खोथा सानला नामा नोंसोरलाय आइएस जानायनि खोथा सानला एसिएस जानायनि खोथाखौनो सानला नामा नोंसोरा बेफोरखौ सानला नामा मेरला साख्रि दं माथो मोजां फरायबा बेफोरखौ हायोना ओइ आइपिएस आइएसफोरखौनो जायो नालै एसिएसफोरखौनो जायो नालै जोंनि सिनियरफोरानोबा जायाखै रावबो सासेबो ओइ थिखादार जानांगौब्रा आफा खरर थाखा खामायनो लिडार जानांगौ लिडार थिखादारजोंसो खरर थाखा खामायनो हायोब्रा बे आइपिएस एसिएसजों मा खालामनोब्रा लाइफआवलाय नोंसोरना साननाया जेब्लायबो उल्थालै जेब्लायबो उल्था आइपिएस एसिएस जानोब्ला बेसेबां फरायनांगौ मिथिगौ नोंसोरो समाजाव बेसेबां मान सनमान मोनो बिसोरो दे थिखादारानो जाबाय दे लिडारानो जाबाय दे सोर साबेसे थिखादारा खरर थाखानि मालिक जादोंलै सोर साबेसे थिखादारा खर'नि बिगोमा जानो हादोंलै सोर साबेसे मोजां लिडार जानो हादोंलै माथो गावजों गावनो आदा बुगावजोब
बेखायनो बेटा बेफोरबायदि खोथाखौ सानलाबाय थानो नाङा मोजां फराय मोजाङै मोजां बारग'लां आनजादफोरखौ एग्जामफोरखौ अब्लाना मोजां मानसि जागोन बे उल्थां दानिफ्रायनो दासो मेट्रिक पास जादों बेनो लिडारखौसो सानदों बेसो थिखादारनि खोथाखौ सानग्रोदों बाप बेखायनोथ' नोंसिना पार्सेन्टफ्रा खम ना बेखायनोथ' जाया नोंसिना बेनो नोंसिना सिनियरफोरा फोरोंलांनाया बेखायनो सिनियरनि लादों नोंसोरो नङा होमबा सिनियरा जेरै थाङो जुनियरा बिदि थाङो होननाय बायदि नोंसिनि स्कुलाव बिदि जाजोबदों नामा गासिबो नोंसिनि स्कुलनिया ओइ आफा मा बुंबाय थायोब्रा लायदो थां अमा बेदरफ्रा दाउ बेदरफ्रा जानांगौ रंजानांगौ उनफोराव सानलाबाय थागोनब्रा बेखौ मा जायो मा जाया उननि एग्जामफ्राव मोजां होगोन ना बेखौ बुंबाय थायोलै जागोनब्रा मा मोनसे जागोन बेखौ मानो सिन्था खालामबाय थादों नोंलाय दासो पास जाग्रोदो ना मेट्रिकखौ आरो मेरला टाइम दंबावो ओइ लायदो जानांगौ रंजानांगौ गामिनि सेंग्राफोरखौ लिंहरजोबना जाहोनांगौ जोंहा बेखौ सिन्था खालामब्रा आफा दा मोनायाव रंजानाय बाजानायखौसो दै माबा भासनसो होलाबाय थादों जाबाय दे जाबाय थांसै आंबो लोगोफोरखौ लिंहैनोसै नोङो जानाय लोंनायखौल' बेब'स्था खालामहैदो आफा दे माबारै बिसोरनाबोथ' बिदिनोसै थार्ड डिभिजन पास जानायालाय पार्टि जाहोनांगौ दे लायनोसै जियानो जारला मेट्रिकखौ पास जादोंथ' गथ'आ मालायफोरना पासआनो जायाखैबालाय दे माबा मोनसे जागोन बेयो लाइफआव आं दा बेदरफोरखौनो लायनोसै आंबो जागोन दे लायगोन बेटा थां दा रंजागोन दे मोनायाव मोजाङैल' उननि समाव मेट्रिकखौ बारग'बाय हामबाय दे फिसाया गावनो गाव एसे मोजां जायोब्ला हामगौ मोजाङै उनावहाय नङाबा माथो मावना जामारगौमोनलै मेट्रिक फेल जामारनायमोनब्ला दे हामबाय दे